बाथासिपुर से नं थारायबारि सीआरसी गिर्जानि सोद्रोमाफोरा जिसुनि जोनोम सानखौ बरायदों। बुहुमनि गासैबो जायगाफोराव खृष्टान धोरोमारिफोरा जिसुनि जोनोम सान एबा गोथार बरदिनखौ गाजा गोमजायै फालिबोदों। बेबादिनो दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाथासिपुर से नं थारायबारि सीआरसी गिर्जायावबो जिसुनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै बरायदों। बे हाबाफारिखौ मेथाइ खननाय आरो दामनाय देनायजों रंजा खुसियै बरायदों। जोङो गाबोननि प्रग्रामखौहाय गाबोन 2023-25 डिसेम्बर जोङो गाबोन 9:30 निफ्राय जोंहा प्रभु जिसु ख्रीष्टनि जोनोम सानखौ लानानै जोङो पालन खालामगोन। दा जोङो गाबोननि दिनावहाय जोङो पालन खालामनो थांगासिनो दङ बा प्रभु जिसु ख्रीष्टनि जोनोम जानायखौ जोङो वेलकाम खालामनो थांगासिनो दङ। दा बेजों लोगोसे जोङो बे प्रग्रामजों लोगोसे जोङो खाथि खालानि भाइ बन्धुफोरखौबो जों लेंहरदों। बर'दिनखौहाय एखेलगे मानिनानै पालन खालामनानै अनलायनायजों बेबायदिनो जोङो बे प्रग्रामखौ खालामलांनो सानदों। दा खाथि खालानि भाइ बन्धुफोरखौ लेंदों आरो गोबां बेबायदिनो सानजा सोनाब सा खोलानिफ्रायबो गोबां आलासिफोरखौ लेंहरनाय जादों। जोंनि मण्डलिनि बादैबो गोबां मानसिफोरा फैनानै बे प्रग्रामाव बाहागो लाफैगोन। स' बिनिखायनो आङो बारा गोलाव बुंनो सानाखै, आं बेजोंनो मिथिहोनो सानो जे जोंनि नाम्बाराव बाथासिपुर नाम्बार 1 थारायबारि सीआरसी मण्डलिनि जानानै आङो बे मण्डलिनि दैदेनगिरि पास्टर जानानै आं बेखौनो मिथिहोयो जे बे नोंसिनि निउसनि गेजेरजोंहाय गासै नायगिरि नोंथां आरो नोंथांमोनखौहाय जे गाबोन जोङो पालन खालामनो थांनायजों लोगोसे प्रग्राम जोबनायजों लोगोसे जोंहा जानाय लोंनायबो खालामदों। जानाय लोंनाया बेबायदिनो जोंहा गोबां आइटेमनि फानदों बेबायदिनो आरो बे जानाय लोंनायखौ जोंहा गासैबो स्पन्सार खालामनाया जोंहा गेरेमसा बिथां। दिनै गेरेमसा बिथाङा जोंनि बे बाथासिपुर बे सीआरसी मण्डलिनि बियो सासे फाउन्डार जानानैहाय गासै जानाय लोंनायखौ बिनो जाहोगोन होननानै दिनै बे बुंनायखाय जोङो दिनैहाय बेसिम जानाय लोंनायसिम जों आवगायदों आरो। आङो दा सिगाङाव आङो बुंग्रोयो जे जोंनि बे खौरां नायगिरि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आङो हामबायनाय थाबाय। दा जोङो बे गुसु हरनि समाव बे प्रग्रामखौ खालामनाया जाहैबाय जोंनि जिसु ख्रीष्टआ जे जोंनि थाखाय बियो दिनैनि हरयाव बियो सारि जाबाय। 2000 बोसोरनि सिगां प्रभु जिसुआ जोंनि थाखाय बियो सारि जालांबाय। दा जोङो बिनि जोनोम जानायनि बार्थडेखौ जोङो बोसोरफ्रामबो जोङो बे 25 डिसेम्बराव जों बेखौ गाजा गोमजा हिसाबै गथ' गथाय गासैखौबो जोङो लानानै बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गासैखौबो लानानै जोङो ज' जानानै रंजा बाजा हिसाबै जोङो बे गुसु हरनि गेजेरावब्लाबो जोङो जिसुनि जोनोम जानाय थारिखखौ जों नेनानै जोङो बेयाव रंजानायजों मोसानायजों दामनायजों देनायजों गोबां बिदि आगजुफोरखौ लानानै जोङो बेबायदिनो रंजा खुसि आलो गोजोन हिसाबै दिनै जोङो फोरबोनि जोनोम बारिखौ जों नेयो। आरो लोगोसे बिनि जोनोम जानायजों लोगोसे जोंनि प्रग्रामा बेवहाय जोङो बिनि बार्थडेनि मुङै जोङो बेवहाय केक हायो। केक हाखांनायनि उनाव जोङो बेबायदिनो मोनसे रंजानायनि खुसिनि जोङो बेबायदिनो मोनसे बमा गावो आरो जोङो ना रंजानायनि खुसि खालामनायनि बमा जोङो गावो। दा बिदिनो जोङो फोरबो इसोरखौ बाख्नायो आरो बे 25 डिसेम्बरखौ जोङो बेबायदिनो बयबो जोङो गोसो मोदोम जिउ होनानै बायाजासे मेङाजासे बेबायदिनो जोङो नेनानै जोङो बेखौ बरायो। एसेनोसै। খ্ৰীষ্টমাছ মূল পালন কৰাৰ উদ্দেশ্যটো হৈছে বাইবেলত আমাক যোহন 3:16 কৈছে যে কাৰণ ঈশ্বৰে জগতক ইমান প্ৰেম কৰিলে যে তেওঁ নিজৰ একমাত্ৰ পুত্ৰকে দান কৰিলে যাতে যিকোনোৱে তেওঁত বিশ্বাস কৰে তেওঁ নষ্ট নহয় কিন্তু অনন্ত জীৱন পায়। আমি বাইবেলত আমি পাওঁ যে সঁচাকৈ মানুহে পাপ কৰিলে আৰু ঈশ্বৰৰ মহিমাৰ পৰা বঞ্চিত হৈ গ'ল আৰু মানুহে নৰকৰ যাত্ৰী হৈ আছিল, নৰকৰ পথত গৈ আছিল। গতিকে ঈশ্বৰে দয়া কৰি, ঈশ্বৰে অনুগ্ৰহ কৰি, ঈশ্বৰে আশীৰ্বাদ কৰি মানৱ জাতিৰ ওপৰত তেওঁ নিজৰ একমাত্ৰ পুত্ৰকে এই ধৰালৈ এই জগতলৈ পঠালে। আৰু আমি সকলোৱে বাইবেলে কয় আমি সকলোৱে পাপী হয় আৰু আমি আমাৰ পাপ লৈ আমি ঈশ্বৰৰ ওচৰত কেতিয়াও যাব নোৱাৰোঁ কাৰণ ঈশ্বৰ হৈছে পবিত্ৰ। গতিকে এই পাপে আমাক ঈশ্বৰৰ মহিমাৰ পৰা বঞ্চিত কৰি দিলে। কিন্তু ঈশ্বৰে মৰম কৰি, ঈশ্বৰে দয়া অনুগ্ৰহ কৰি তেওঁৰ নিজৰ একমাত্ৰ পুত্ৰ যীশুক এই ধৰালৈ পঠালে, এই পৃথিৱীলৈ সকলো মানৱ জাতিৰ
কাৰণে পঠালে আৰু যীশুৰ যোগেদি আমি ঈশ্বৰৰ ওচৰলৈ যাবলৈ কাৰণে ঈশ্বৰে আমাক এটা উপায় কৰি দিলে আৰু যোহন 14:6 কৈছে যে ময়ে বাট আৰু সত্য আৰু জীৱন মোৰ যোগেদি নগ'লে পিতৃৰ ওচৰলৈ কোনো নাযায়। খ্ৰীষ্টমাছৰ উদ্দেশ্য বৰদিনৰ উদ্দেশ্যটো এইটোৱে হৈছে যে সঁচাকৈ ঈশ্বৰে আমাক প্ৰেম কৰিলে আৰু তেওঁ নিজৰ একমাত্ৰ পুত্ৰকে দান কৰিলে আৰু আমাক পাপৰ পৰা উদ্ধাৰ কৰিলে আৰু শুভবাৰ্তাটো এইটোৱে হয় যে তেওঁৰ যীশুত আমাৰ অনন্ত জীৱন আছে। जोङो ख्रिस्टमासखौ मानो फालन खालामनाय जादों बा मानो फालन खालामोनब्ला जोङो बाइबेलाव नायब्ला जों मिथिनो मोनो जे 2023 बोसोरनि सिगां बे बुहुमाव फैनानै प्रभु जिसु ख्रिस्टआ जोनोम लादों होनना बुंदों। दा जोङो बाइबेलखौ जों नायोब्ला जोङो अल्ड टेस्टिमेन्टनिफ्राय लानानै नतुन नियमसिम जों नायब्ला मिथिनो मोनो जे जन चैप्टार 3:16 आव बुंदों इसोरा बे बुहुमखौ इसिग्राब अनबाय आरो बियो गावनि सासेल' बिसा हौवाखौ हरबाय होनना बुंदों। दा बे अनदोंल' नङा गावनि बिसा हौवाखौ जोंनि थाखाय मानो होनब्ला रमान चैप्टार 3:23 आव जों नायब्ला जों फरायब्ला मिथिनो मोनो जे गासैबो बुहुमनि मानसिफ्रा पाप मावदोंमोन आरो पाप मावनायनि थाखाय इसोरनि महिमानिफ्राय गोजानाव थादोंमोन, इसोरनि महिमानिफ्राय गोजानाव दंमोन होननानै इसोरनि गाहाम बाथ्राया जोंखौ मिथिहोदों। स' बिनिखायनो जिसु ख्रिस्टखौहाय इसोरा मानो हरदों होनब्ला दिनैहाय इसोरनि अननाय दया अननाय अनखांनाय दिनैहाय पापनिफ्राय मुक्ति मोननो थाखाय दिनैहाय खोमसियाव थाबायनाय मानसिफ्रा स्रांखौ नुनो मोननायनि थाखाय बा खोमसियाव थाबायनाय मानसिफ्रा स्रांखौ मोननो थाखायसो दिनै इसोरा दिनै गावनि सासेल' बिसा हौवाखौ बे बुहुमाव हरदों। बेनिखायनो जोङो दिनै रंजानायजों दिनैहाय जोङो प्रभु जिसु ख्रिस्टनि जोनोम सानखौ दिनैनि बे हरनि 12 बाजि बारनायजों लोगोसे जोङो 2023 दिनैहाय 25 दिनै प्रभु जिसु ख्रिस्टनि जोनोम सानखौ जोङो 12 बाजि बारनायजों लोगोसे जोङो वेलकाम खालामदों। बिनि थाखायनो जोङो बे बर'दिनखौ फालन खालामदों।